गोबाव जाथारबायमोन आङो इउटुबाव लाइभ होयिया दसे लाइभआव रायलायलायसै लोगोफोर फैद' खबर सबरफ्रा मारै दङ फनसो फैबायलै माथो फन फैनो होदों फन बिराद गोबाव जाबायमोन आं इउटुबाव लाइभ फैयिया भिडिअ हगारनो मोनैयाबो साननै ना सानथाम जाबाय दसे टाइम पास होनोसै उन्दुनायनि सिगां ओंखाम जाखांखांबाय आंहा बिसिना सायावसो आंना थानाय जायगाया दे बयबो फैलायलायदो अननानै मोजां गाज्रि खबर लालायलायसै नेट पेकआबो गैखाया दिनै बारा बुरजा एसेल' दङ 1 GB दङ 1 GB दसे टाइम पास बाहेरायाव खामानि मावना हाजिरा मावनानै फैबाय न'आव दा ओंखाम जाखांबाय एबाराव जाखांनानै उन्दुनायनि सिगां लाइभआव फैबाय आरोना लोगोफोर दे बयबो कमेन्ट हरलायलाय होमबासो एसे इन्टारेस्ट मोनो नङाबा गावखौनो गाव जाम्बा मोनो आरोना मा होनो मा मानो दाथ' बोथोरा माथो बिराद गरम थाजा खबर ओंखारलागासिनो थानो माथो मबाइल इउटुब मबाइल फेसबुक इन्सटाग्राम मबाइल खेवबानो खालि भाइराल ना आं दहाय मोनसे कुइसन खालामदोंमोन फेसबुक पेजाव टेक्स्ट लिरनानै माने बयबो खालि भाइराल होनबाय थायो आरोना ओमफ्राय भाइरालखौ बर' सोदोबाव मा होननानै बुंगोन होननानै आं कुइसन खालामदोंमोन आरोना ओमफ्राय सासे एन्सार हरदोंमोन आरोना माने बिनि एन्सारा माने गोसारनाय होनदोंमोन खिन्थु आंनि साननायाव गोसारनाय नङा जानांगौ ओमफ्राय आं बिराद मानसिफोरनाव सोंदों आरोना भाइराल मानि मा जोंथ' हमनानैसो लायो भाइरालनि सोदोबखौ बर'आव खिन्थु आसलथे बर' सोदोबाव भाइराला मा होननानै बेखौ मिथियाखै आरोना आं बयनावबो सोंदों ओमफ्राय बयबो खोन्थानो रोङा दाबो सासे मानसिया ओमफ्राय कमेन्टआव गोसारनाय होनना बुंदोंमोन आरोखि खिन्थु गोसारनाया जानाय नङा आंबो सासे मानसि आं बयबो मानसिफोरनाव सोंलुलाजोब्बाय आरोना गोसारनाय माने स्प्रेड जानायखौसो होननानै बुंदों आरोखि मानसिफ्रा ओमफ्राय सासे बुंहरदों आरो बेखौनो मोनथिया ना बोरैबा होननानै कमेन्टआव लिरना हरदोंमोन आरोना फेसबुक पेजाव ओमफ्राय बेनाव उल्था सोंहरफिनबावदोंमोन आङो बे मानसिया दासिमबो एन्सार हरफिनाखै ओमफ्राय खालि भाइराल नङा होमबा लोगोफोर खेवजाला मबाइलखौनो फेसबुक इन्सटाग्राम इउटुब खेवबानो मथा मथि खालि बे भाइरालानोसै जानायबो जायैबो
माला बे भाइराल सोदोबा ओंखारनो बेखौसो जंखायो खोमा मानसिफ्रानो। मालायनि मोजां मोनथिला गाज्रि मोनथिला ओइ भाइराल सोदोब ओंखारबाथाय जाथारबाय। ना मा होनो लोगोफोर? मालायनि भाइराल भिडिअ मालायनि भाइराल जानाय बेफोरखौ हगारलाबायनो नाङालै आंनि साननायावथ'। आंथ' हगारफेराबो आरो जिबनाव हगारनायबो नङा आङो। मालाया मा जादों बेखौ डाउनलड खालाम खालाम स्क्रिन रेकर्ड खालाम खालाम जोबनो रोङै बिनि सायाव बे बिनि सायाव बेबायदि हगारबाय थानायखौ आं बारा इन्टारेस्ट मोना बिदिखौ सुखुवा आङो। मालायाबा मा बिपद जादों मालायाबा मानि थाखाय जादों उदि गैया खिथा गैया जानला मोनलाल' हगारथारो मानसिफ्रा। जायहा जाजादों बिस्रासो दुखु सिन्थायाव गोग्लैयो बेफोरखौ जेबो बुजिया। आरो भाइरेलखौ खालामबाय सासे मानसिया जाबाय फेमिलिखौनो होफादला बायलायबाय। फटक माबा माबि आंनि साननायावबा बिदि होलाबायनाया थिग नङा आरोना। मालाया भाइरेल जादों बेबा मा गोरोन्थियाव जादों। किसुमाना जाफ्लाङो किसुमाना जानो होननानै जाथारो बेफोरबायदि थायो। मालायफोरखौलाय माथो होनबावनो आरोना लोगोफोर। खिन्थु आंनि साननायावबा बिदि हगारलाबायनाङा आरो। दोनथ'नोसैलै लोगोफोर बाबाय सिनस्रि सानाय मोनबाय आं खामानि मावनानै। माथो रावबो खौनो हरा।